Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। दा पोस्टआ फैबाय फाइनाली आसाम राइफलनिफ्राय ट्रेड्समेन एन्ड टेक्निकल 2 टाइप्सनि पोस्ट फैदों 10 पास लेभेलनिफ्राय एलिजिबल जागोन आरो बिनि रिलिया स्टार्ट जागोन 1 मे 2023 एबा नोंथांमोना शिलंआव थांनानै रानिं हैनांगोन। बेनिफ्राय बायदिसिना टेस्ट दङ नोंथांमोना डिटेल्सखौ मोनलांबाय थागोन। जायफ्रा चेनेलाव निउ थ' नोंथांमोना चेनेलाव साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। बेनो जाबाय आंनि बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव। स' बिदिब्ला गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव एन्ड बेनिफ्राय जों डिटेल्सखौ A to Z नायगोन आरो नोंथांमोना सम सम बेबायदिनो गोदान गोदान लेटेस्ट आपडेट मोनबाय थानो। स' भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो गोदानफ्रा साबस्क्राइब खालामनानै लानो हायो। दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव स' बेयाव फैनाय लोगो लोगो बेबायदि पेजआव बेबायदि लेंगुवेज मोनोब्ला स' नोंथांमोना गोजौनि 3 डट्सआव थुनानै बेयाव ट्रेन्सलेट मोनसे अपसन मोनो ट्रेन्सलेसन खालामनांगौ अब्ला हिन्दी टु इंलिश जायो इंलिश टु हिन्दी जायो अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड कम्फर्टेबल जायो बुजिनो थाखाय। स' बेनिफ्राय जोङो PDF फाइलखौ नायखानोसै आं बेनिफ्राय लिंकआव डिसक्रिप्सनाव होना दोनदों आरो लोगोसे PDF फाइलखौबो नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै लानो हानायनि अपसनखौ मोनगोन। दा बेनिफ्राय दिनैनिफ्राय जागोन लिंकआ एक्टिभ जागोन 17 फेब्रुवारिनिफ्राय आरो बिनि लास्ट डेटआ 19 मार्चसिम थागोन। स' बेनिफ्राय नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन आरो बेनि रिलिया जागोन 1 मेनिफ्राय शिलंआव थांनानै नोंथांमोना रिलिखौ हैनांगोन एबा रानिं खालामनांगोन। रानिं पास जानाय लोगो लोगो बेनि उनावहाय नोंथांमोना रिटिन टेस्ट एन्ड रिटिन टेस्ट पास जानाय लोगो लोगो लास्टआव मेडिकेल टेस्ट अके आरो बेयाव पास जाबा नोंथांमोनाहाय माखासे दङ डिटेल्स थ' बेखौ नोंथांमोनाहाय मोनलांबाय थागोन। स' बेनिफ्राय बैसो आरो क्वालिफिकेसना पस्ट वाइसआव एलिजिबल जादों। दा बैसोआ मिनिमाम 18 इयार्स मेक्सिमाम 23 इयार्स मोनदों बाट एसटिफ्रा जोङो 5 इयार्स बारा मोनो नालाय बेखायनो 23 निफ्राय 5 बारायोब्ला 28 आरो लोगोसे जेराव 25 होनाय दङ अब्ला 30 इयार्स जायो। दा बे पस्टआ लोगोफोर 2 टाइप्सनि दङ टेक्निकेल आरो नन टेक्निकेल एबा नोंथांमोननि ट्रेड्समेन। दा टेक्निकेलाव नायोब्ला ट्रेड ब्रिज एन्ड रडआव नायोब्ला नोंथांमोननिया अनलि माखासे क्वालिफिकेसन बिनाय दङ स' बेनो जाबाय नोंथांमोना डिप्ल'मा अके स' डिप्ल'मा बिनाय दङ इन्जिनियार लाइन जानांगोन आरो बेयाव मेल फिमेल खालामनांगोन 10 पास जानानै बे लाइननिफ्राय डिप्ल'मा थानांगोन। स' क्लार्कआव नोंथांमोना खालामनोब्ला स' क्लार्कआव नोंथांमोना जायखिजाया HS पासआनो खालामनो हागोन बेनो जाबाय नोंथांमोननि हायार सेकेन्डारि पास खालामबानो नोंथांमोना क्लार्कआव एप्लाइ खालामनो हागोन मेल फिमेल हागोन आरो बेयाव टाइपिं टेस्ट दङ HS पास नांगोन। टाइपिं टेस्टआ जाबाय नोंथांमोना एग्जाम पास जाखांनानै इंलिसाव 35 वर्ड्स पर मिनिट लिरनांगन कम्पिउटाराव टाइप खालामनांगोन स्क्रिनावहाय एन्ड हिन्दीब्ला 30 वर्ड्स पर मिनिट नोंथांमोना लिरनांगोन 10 मिनिट्स नोंथांमोनखौहाय टेस्ट लानाय जायो। बैसो 18 निफ्राय STआ 30 इयार्ससिम हागोन मानोना नर्मेलाव 18 निफ्राय 25 इयार्स दङ अके स' बेयाव जेबो डिप्ल'मा नाङा खालि बेयाव HS एबा हायार सेकेन्डारि पास खालामनांगोन अब्लानो हागोन। स' बेनिफ्राय अपारेटर रेडिअ एन्ड लाइनाव नोंथांमोना बे लाइननिफ्राय डिप्ल'मा नांगोन जाहाथे बेखौ नोंथांमोना नायो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय HS पास खालामनांगोन आरो लोगोसे नोंथांमोनाहाय बे लाइननिफ्राय ITI निफ्राय नोंथांमोना डिप्ल'मा थानांगोन एन्ड रेडिअ मेकानिकआवबो 10 पास बेनिफ्राय ITI थानांगोन। स' बेनिफ्राय पार्सनेल एसिस्टेन्टआव नोंथांमोना 10 पास खालामनांगोन जुल'जि थानांगोन एन्ड बेनिफ्राय नार्सिंआव नोंथांमोना खालामबा नोंथांमोनाबो बेयाव डिप्ल'मा थानांगोन एन्ड बेनिफ्राय जोंहा माखासे फार्मासिस्ट दङ बे जाबाय गासिबो टेक्निकेल लाइननि स' बेखौ दोनथ'नानै जों बांसिन जेराव एलिजिबल जायो बेनो जाबाय ट्रेड्समेन 10 पास लेभेलाव। स' बे जाबाय नोंथांमोना वाचारमेन मोनदों अनलि मेल केन्डिडेट्स बेयाव 10 पास खालामबानो हागोन डिप्ल'मा नाङा 18 निफ्राय 28 इयार्ससिम STफ्रा हागोन नर्मेला 23 आरो लोगोसे फिमेल साफाय दङ 10 पास खालामनांगोन बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्ससिम ST हिसाबै आरो बेनिफ्राय बारबार दङ स' बारबारा अनलि मेल केन्डिडेट्स 10 पास खालामनांगोन। दा बैसोखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आं बुंला स' बेनिफ्राय कुकआव दङ नोंथांमोना 10 पास जाबानो हागोन कुकआवबो एन्ड बेनिफ्राय मेल साफाय दङ बेयावबो खामानि मावग्राया साफाय बालायावहाय 10 पास जानो हागोन एन्ड बेनिफ्राय एक्सरे एसिस्टेन्ट दङ बेयाव नोंथांमोना HS एबा हायार सेकेन्डारि पास खालामनांगोन बेनिफ्राय डिप्ल'मा इन रेडिअल'जि दंबासो बे पस्टआव हागोन आरो नङाब्ला नर्मेला बेयाव हानाय नङा। स' बेनिफ्राय प्लाम्बार स' प्लाम्बाराव नोंथांमोनाहाय खालामनांगोन बेनो जाबाय ITI अके स' ITI बे सेक्टरनिफ्राय खालामनाय जानांगोन आरो लोगोसे नोंथांमोना 10 पास खालामथारनांगोन गासैबो पस्टआव 10 पास बेनिफ्राय खायसेयाव डिप्ल'मा नांगौ आरो खायसेयाव नाङा। थ' बेनिफ्राय सार्भेयाव नायोब्ला नोंथांमोनाहाय बेयावबो ITI खालामनांगोन 10 पास जानानै अब्लासो हागोन एन्ड इलेक्ट्रिसियानावबो नोंथांमोना इलेक्ट्रिकेल ITI खालामनाय जानांगोन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना हागोन अके दा बे जाबाय खायसेयाव ITI नांगौ एन्ड खायसेयाव नाङा आरो खायसेयाव डिप्ल'मा नांगौ आरो खायसेयाव नाङा स' बेखौ नोंथांमोना बुजिबाय। स' बेनिफ्राय मोनबावबाय नोंथांमोना इलेक्ट्रिकेल फिटार सिगनेलावहाय 10 पास अनलि 10 पास साइन्स मेथ्स एन्ड इंलिश साबजेक्ट थाखानांगोन बे थाखायो 10 पास लेभेलाव 18 निफ्राय 28 इयार्ससिम ST हागोन। लाइनमेन फिल्ड दङ स' बेयाव नोंथांमोना ITI खालामनांगोन बेनिफ्राय 10 पास आरो लोगोसे मेकानिक भेहिकेल दङ इलेक्ट्रिसियाननि आरो बेयाव नोंथांमोना ITI थानांगोन एन्ड रक्समेन दङ बेयाव नोंथांमोना HS पास खालामनांगोन लोगोसे 3 इयार्स नोंथांमोना बेनिफ्राय डिप्ल'मा खालामनाय जानांगोन 18 निफ्राय 30 इयार्स ST वाइसआव अके।
दा बेनोमोन लोगोफोर दा बेनिफ्राय हाइटखौ नायोब्ला 162.5 सेन्टिमिटार मेलाव एन्ड फिमेलाव 150 आरो सेजखौ नायोब्ला 76 नर्मेलाव आरो लोगोसे एक्सप्लेन खालामबा 81 बे जाबाय हौवाफोरखौल' नायनाय जाखायो दा बेनोमोन आसाम राइफलनि भेकेन्सि आपडेट